বসে যেভাবে স্টেপ নেওয়া যায় সেই ব্যবস্থা। हामबाय जों साइमानो पयला बैसागनि हमदलम नगो जतन तंथक तलायमा जराबो चिन बागै कायसा हाइमिया कायसा बेलाय खा थिमानि कायसा इन्सिडेंट जों तिप्रा हाव नुगै मांखा दिनै मनाय खरबसा तिप्रानि मासिदो थाङै जमा जराबो अटो बिसिङो बरफ खरबसा बाय या रंजाखा फजाखा बेलाय ते इन्सिडेंट जों DSF सेल मुया फार कन्डेम जानो जों दिनै DSF नि प्रेसिडेंट बरंगना सम्राट देबबर्मा जनरल सेक्रेटारि हामुरु जमातियानि इंस्ट्रक्शन बाय दिनै तिप्रा वुमेन्स कमिशन मा फाइया तामनि हिमालय दिनै तिप्रा हाव जों नुगै दङ दिनै बोरैरो जे वुमेन्स अफ सेटिया अन बागै वुमेन्स कमिशन नि फासिंतै अमो हाइ इन्सिडेंट दङ मथाकना बागै बर कायसा स्ट्रं एक्शन नानां थुननि जों दिनाव फाइलायमानि जों साइमन अमो हाइ घटना मिया सिमिनिया मिया स्टार्टंखा दिनै पाइखा गामतिया जों साइमन बर रमजाखा एरेस्ट जोंखा फेबा ताम ग्यारान्टी दं जे अ बर एरेस्ट जों माने यागलो फानो जे ग्राक कैसा माद्रा माननानि आबो बागै जों वुमेन्स कमिशन और फाइमानि जों सागा जे एरेस्ट जोंखा ठीक आसे वुमेन्स कमिशन नि फासिंतै स्ट्रं एक्शन नावै अ बर जाते आलं चप जानां थुन ताइ अ बर जे चिनि मनाय जस्टिस मानां थुन जों गय नि कक सालाय तो अमो हाइ घटना तिप्रा हो आगि बनखा जो अमो हाइ घटना रखनो वुमेन्स कमिशन नि फासिंतै मथाकना बागै स्टेप नानां थुन जों बंगाव मसालायखा बेलेखा खामो अमो हाइ घटना तिप्रा हाव ओंखा जों बगैथाना फैया चिनि तिप्रा हाव चिनि प्रियंका रियांग नि केस चिनि आरजिकर मेडिकल कॉलेज कोलकाता नि निर्भयान के दिल्ली रग अमो हाइ गोबां मा इन्सिडेंट चिनि बुरि रग बेङै दं जो अमो हाइ इन्सिडेंट दं जों समाज नि बर जों सोसाइटी नि बर जों अमो हाइ बर ना आइडेन्टिफाइ खालायै जों बंग समाज नि नखरनानि आबसिनि रेसपन्सिबिलिटी आखा खालायो अमो निनि आनिया बंग बर चिनि बर निनि बर या जों चिनि बुरि रंनि थाखाव जेफोर हाइका याक जाका गाइजों राहानि बा चिनि इंडिया नि जत बर जों खानसागा बासारान दरकार चिनि दाबो जरा तंसानि न जों अमनो मथाक नांनानि नामो ताम हिमालय सेब कतर इन्सिडेंट हिमा खम मिया खेबा जोंहा जागोन कातिरि तुबि आल काति फाइया न अमनो अमो हाइ घटना जते बिसकां सालो तांथुन वुमेन्स कमिशन पुलिस स्टेशन कॉपरेट खालायै अ केस तते स्ट्रं एक्शन नानां थुन जों दिनावनो कोनो पबगि फाइमान बर खिता मासास वुमेन्स कमिशन जों बाय दिनै मालायै बर जोंहा साका जे बेलानो काहाम कैसे नर पॉइंट तुबुखा जे बर अमन एक्शन नानाय दाबो बर जोंहा मरि पबगि रहका जे चिनि मनाय जे इन्सिडेंट माने जे विक्टिम बर बाय वुमेन्स कमिशन बाय अप्रोच खायनाय बिनि और बिनि इन्वेस्टिगेट खायनाय बर ताम ओंखा बर नानाय नामन बर वुमेन्स कमिशन फासिंतै बर पुलिस स्टेशन तैसा ग्राक माद्रा नाना बगि बर मामा एक्शन नानाय बर